खुलुमबाय दिनै जोङो सानसेनि हाबाफारि लानानै जोङो बे सिब्राय सिब्रि आरो गपाल बोराइ गपाल बुरि सान्द बाबा जाब्रखवा होनना बुङो आरो लोगोसे जोंनि लोगोयावनो बिमाय गंगा देबि दं बे गंगा देबिनि आरो एखैजा जोंहा आरो सानै दंबावो बे सासेयानो जाबाय इन्द्र राजा आरो सासेयानो जाबाय जोंहा बार मोदाय बेखौनो बार मोदायखौ जोङो बाय' राजा पबन पुत्र होनना बुङो बेखायनो जों दिनै बे जोंनि थानसालि माइदांगि गामिनि थानसालियाव जोङो दिनै सानसेनि हाबाफारि लानानै जाबायदि जोङो बावनाय सिबिनाय खुलुमनायखौ लादों बे लानाया जोङो सोरबा फिसाफ्रा माबा बा साकरि नागिरबा साकरि मोनो आरो सोरबा फरिनायाव फरिखायाव मोजां जाथों बा पास जाथों मेट्रिकआव होननानै बर बियो बे बरखौबो बेयाव मोनो आरो बबेयावबा सोरनिबा न'खराव मोसौ गोमाब्ला बेयाव जोंनियाव मोसौनि मोनसे मान होफैयो बे मानखौ होनानै गोरासिरा आखा खबजुना हान्थुखेरायना खुलुमनानै बे आंनो जाहाथे गोमानाय मुवाखौ आंनो होफिन होनना बुंबा बेयावबो मोनो आरो जाबायदियाव जोंहा सोरबा गोथार जुलियाव जिरायनानै दिनै गथ' गथाय मोनाखै बे मोनियावबो बे बोर बिफैबा बे बोराबो गथ' गथाय मोननाय जायो आरो जोंहा सोरबा हिन्जावसा नांगौ बिब्ला बेयावबो मोनगोन सोरबा हिन्जावसा नाङा हौवासा नांगौ होनना बिबा बेयावबो मोनो जोंनि बे थानसालियाव दा बर्थमान जोङो जाबायदि बे बायदांस्रि गामिया जोङो लागासिनो दं बावनो आरो सिबिनो जोङो दाल' नङा दिनै जोङो 17-18 बोसोर जाबाय जोङो बे जोंहा सिब्राय सिब्रि गपाल बोराइ गपाल बुरि सान्द बाबा जाब्राखवा गाव राजा आरो बिमाय गंगा देबि आरो जोंहा इन्द्र राजा बार मोदाय बेफोरखौ जोङो दिनै बिथांमोना अनसुंथाइ होफैनायानो जाबाय बिथांमोना जा बर बिदों बे बर मोननायाव बिथांमोना अनसुंथाइ होफैदों बे अनसुंथाइखौ जोङो बे थानाव बिथांमोनखौ होरिनानै जोङो गावनि आखाइजोंनो होनो होयो आरो लोगोसे बेमार आजार बेमार आजाराव जुदि माबा मोनसे सोरबा बोर बिफैयो बे बेमार आजाराबो मोजां हामलाङो जोंनि दिनै बे थानाव गासै जोंहा जाबायदि बोर बिफैयो बे बोराबो अरायसम जाफुङो आरो जायगाखौ प्लेसखौ खोन्थादो मा डिस्ट्रिक्ट मा जायगा बबे जायगायाव जोंहा बे हजाइ जिल्ला आरो जोंनि बे थानसालिनि जोंनि जायगायानो जाबाय हुजा जिल्लानि सिङाव थानाय माजांस्रि गामिनि थानसालि बे थाना ओमफ्राय मा मासाव होनाय जायो बेखौ खोन्थादो बे मासा जोंनि दा बैसागो बिदाय होनानै बे जेठ मासाव होनाय जायो ओमफ्राय रायजोफोरखौ मा खोन्थाहरगोन जों रायजोफोरखौ जेठ फुजा होयो जों बे जेठ फुजा आइ फुजाखौ होखांनानै कि जों गंगा फुजाखौ तारिख लानानै रायजोफोरखौ जों जनायनाय जायो बेखायनो बयखौबो फैनो थाखाय नामा बयखौबो फैनो थाखाय जों खावलायो बेखिनिखौनो बुंनानै आङो आंनि बिबुंथिखौ लाखिबाय गोजोन्थों फारियै नायलांबाय थादो नै बावथाय मुवाफोरखौ बावबाय बावजेनबायानो नै बिथांमोना बावजेनबाय बावजेनगिरि हिसाबै जोङो बुंदोंमोन